खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे दंफां गायनायनि 1000 फैसा सोनायनि बागै एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसानि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे बिटिसिआव 15टा जोंहा एमएलए नि समस्ति दङ नाथायबा बे 15टा एमएलए नि समस्तिनि बिथोराव दिनैसिमाव मोनथामल' समस्तिनिखौ नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ एबा दंफां गायनायनि 1000 फैसाखौ रानना होनाय जादों दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिआव दायो 12टा समस्तिया दंबावो आरो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो थाखाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो बबे समस्तिनिया खैजनसो मानसिफ्रा मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो अननानै नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया खोन्थाहरनोसै समस्तिखौ नायनानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो नोंथांमोननि समस्तियाव खै हाजारसो मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ एबा दंफां गायनायनि 1000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बिनि बागै आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे माबानिखौनो खोन्थाहरग्रोनोसै बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौनो आं खोन्थाहरग्रोनोसै जायफोर नोंथांमोना मानास समस्तियाव गोलैयो नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे मानास नैबे एमएलए समस्तिनि सिङाव जायफोर नोंथांमोना गोलैयो नोंथांमोननि समस्तिया जुदि मानास समस्तिबा नोंथांमोननियाव खै हाजार जन मानसिफ्रा मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना नायदो नै 32,566 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय नैबे डिसेम्बर मासावनो मोननो हागोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि मानास समस्तिनि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा 1000 फैसाखौ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन नाथायबा डेटआ दासिमबो ओंखारना फैयाखै जायखिजाया नैबे डिसेम्बर मासावनो नोंथांमोना मोननो हागोन बेयो जोंहा माने कनफार्म जाखाबाय आरो नोंथांमोना साननैसोनि उनाव लाइजामबो मोननो हागोन नोंथांमोना मिटिंआव एटेन्ड खालामनो थाखाय नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय जायफोर नोंथांमोना मानास समस्तिनि दा बेनिफ्राय नैबे बाक्सा एसटि समस्तिनिया नोंथांमोना माब्ला मोननो हागोन नोंथांमोननिया दिनैसिमाव दायो डेट ओंखारना फैथ'वाखै नोंथांमोना जानुवारि मासावसो मोननो हासिगोन दै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय बाक्सा नैबे एसटि समस्तिनिया जानुवारि मासावसो मोननो हानाय जासिगोन दा बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 35,931 मानसिफ्रा नैबे बाक्सा एसटि समस्तिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसानि सेकखौ मोननो हागोन जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बुंनो नांगोन मानो होनोबा जोबोद खम मानसिफोरनिया रिजेक्ट जादों 2000 जनबो नंजोबा नै रिजेक्ट जानाया बांसिनानो मोनगोन आरो दा बे जाहैबाय जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनिया दानिया फैदो आं नोंथांमोननिसिम चिरां डिस्ट्रिक्टनिखौबो खोन्थाहरनोसै चिरां डिस्ट्रिक्टनिया नैबे सिडली चिरां एसटि समस्तिनिया नैबे डिसेम्बर मासावनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननांगौमोन नाथायबा नोंथांमोननिया पस्टपन जाबाय नोंथांमोना नैबे डिसेम्बर मासाव मोननो हाला नोंथांमोना नैबे सिडली चिरां एसटि समस्तिनिया नैबे जानुवारि मासावसो मोननो हासिगोन खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोननो 22,215 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो हागोन सिडली चिरां एसटि समस्तिनिया दा बेनिफ्राय चिराङावनो जोंहा बिजनेस समस्ति दङ नालाय दा बे बिजनेस समस्तिनियाबो नोंथांमोना जानुवारि मासावसो फैसाखौ मोननो हागोन दा नैबे बिजनेस समस्तिनिया खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 29,257 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो हागोन एसे बुरजा मानसिफोरनियानो रिजेक्ट जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन नायनो हागोन नै 7,886 मानसिफोरनि नैबे 1000 फैसानि एप्लाइ खालामनाया रिजेक्ट जादों बिजनेस समस्तिनिया दा बे जाहैबाय जोंहा चिरांनिया दा बिनिफ्राय फैदो आं नोंथांमोननिसिम दानिया क'क्राझारनिखौ खोन्थाहरनोसै क'क्राझारनि नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा क'क्राझार एसटि समस्ति दा बे क'क्राझार एसटि समस्तिनियाबो नोंथांमोना जानुवारि मासावसो मोननो हागोन दा बिनिफ्राय खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन क'क्राझार एसटि समस्तिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ 17,963 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो हागोन क'क्राझार एसटि समस्तिनिया रिजेक्ट जानाया बारा जायाखै 2544 मानसिफोरनियाल' रिजेक्ट जादों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै दा बिनिफ्राय क'क्राझारनि गसाइगाव समस्तिनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय दाख्लैबाव जोंहा बेखौ सोना होबाय गसाइगाव समस्तिनिखौ दा बिनिफ्राय क'क्राझारनि बावखुंग्रि समस्तिनिया नोंथांमोना नायनो हागोन खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 24,866 मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो हागोन बावखुंग्रि समस्तिनिया दा बिनिफ्राय रिजेक्ट जानाया एसे जादोंआनो 6,076 मानसिफोरनि नैबे एप्लिकेशना रिजेक्ट जादों दा बिनिफ्राय क'क्राझारनि पर्टबजरा समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो पर्टबजरा समस्तिनियाबो जानुवारियावसो मोनगोन नोंथांमोनाबो डिसेम्बराव मोननो हानाय नङा पर्टबजरा समस्तियाव गासै 21,792 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय दतमा समस्तिनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बिथांमोना दाख्लै मोननो हाबाय दतमा एसटि समस्तिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 फैसाखौ दानिया फैदो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसैलाय तामुलपुर समस्तिनिखौ
तामुलपुर समष्टिनिखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों गरायसरनिखौबो नायनो हागोन नै गरायसर समष्टिना नैबे माबायावनो मोननांगौमोन डिसेम्बर मासावनो मोननांगौमोन नाथायबा नोंथांमोननियाबो पस्टपन जाबाय जेरैबायदि बिथांमोना होन्दोंमोन नाथायबा बिथांमोना बेबायदि सोना हरनो हानाय जायासै गोबां पस्टपन जाबाय गरायसर समष्टिनिया नैबे जानुवारि मासाव मोननो हागोन गासै खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोननो 32,019 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन रेजेक्ट जानाया 4,006 मानसिफोरनि नैबे एप्लिकेशना रेजेक्ट जादों 10,000 फैसानि थाखाय दा बिनिफ्राय तामुलपुरनि एसटि समष्टिनिया मोननो हाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ तामुलपुर एसटि समष्टिनिया गिबियावनो बिथांमोना फैसाखौ मोनजेननो हादों खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हादों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो जोंहा उदालगुरि समष्टिनिया माब्ला मोननो हागोन उदालगुरि समष्टिनियाबो नैबे डिसेम्बर मासावनो मोननांगौमोन माजबाद समष्टिनिया माजबाद बेरगाव बे समष्टिनिया मोननांगौमोन नाथायबा बिथांमोनाबो मोननो हानाय नंला नैबे डिसेम्बर मासाव जानुवारि मासावसो नोंथांमोना मोननो हासिगोन दा बिनिफ्राय माजबाद समष्टिनिया उदालगुरिनि माजबाद समष्टिनियाव जायफोर नोंथांमोना गोलैयो बेखौ मोजां नायना लादोनै नोंथांमोननि समष्टियाव खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 10,000 फैसाखौ 29,887 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन रेजेक्ट जानायखौ नायदोनै 6,509 मानसिफोरनि नैबे एप्लिकेशना रेजेक्ट जादों दा बिनिफ्राय उदालगुरिनि टंला समष्टिनिखौ नोंथांमोना नायदोनै 25,790 मानसिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन टंला समष्टिनिया बेरगाव समष्टिनिखौ नोंथांमोना नायदोनै बेरगाव समष्टिनिया 27,553 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन रेजेक्ट जानायाबो बारा जायाखै दा बिनिफ्राय उदालगुरिनि एसटि समष्टि उदालगुरि एसटि समष्टिनिया खै हाजार जन मानसिफ्रा मोननो हागोन 23,690 मानसिफ्रा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन रेजेक्ट जानाया 3,000बो नंजोबा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा बिटिसिनि डिस्ट्रिक्टफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसा मोनगोननि बे माबाया अनजिमाया दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम माखासेबो खोन्थाहरनो सानदों नैबे तेजपुर समष्टिनिखौबो सनितपुरनि तेजपुर समष्टिनिया नैबे माबायावनो मोननांगौमोन नैबे डिसेम्बर मासावनो मोननांगौमोन नोंथांमोननियाबो लेट जासिगोन नोंथांमोनाबो नैबे माबायाव मोननाय नंला डिसेम्बर मासाव मोननाय नंला जानुवारियावसो नोंथांमोना मोननो हासिगोन 20,502 मानसिफ्रा नैबे तेजपुर समष्टिनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ मोननो हागोन राङापाराना मोननो हाबाय दाख्लै बावै जोंहा सोना होदों राङापारा समष्टिनिखौ दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबबाय दे गासिबखौबो जोंनि नैबे बिटिसिनिखौ दा नोंथांमोना बयबो नेनानै थादो नोंथांमोननिसिम लाइजाम फैगोन नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 0,000 फैसाखौ लायनो थाखाय एबा चेकखौ नोंथांमोना लायनो थाखाय नोंथांमोननिसिम मोनसे लेटार एबा लाइजाम फैगोन जायखौ नोंथांमोना लानानै मेल मिटिं जायो नालाय बे मिटिङाव नोंथांमोना थांनानै एटेन्ड जाहैनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना चेक मोननो हागोन बे चेक मोननायखौ नोंथांमोना बयबो मोजाङै नाय नोंनि बे पासबुकआव होनाय बेंकनि पासबुकआव होनाय नोंनि नामजों बे चेकआव होनाय नामा नोंनि नामा मिलायगोन ना मिलाया बेखौ नाय जुदि मिलायाबा बे फैसाया हाबनायाव एसे प्रब्लेम जागोन दा बेनिखायनो बे चेक रानखालिनो नोंथांमोना बुंबानो जाबाय आंनिया माथो नामा गोरोन्थि जादों बे चेकआव होनना नोंथांमोना बुंबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननो मालाय बिथांमोना कारेक्ट नोङो गोरोन्थि नङै चेकखौ नोंथांमोना होफिनगोन आरो अब्लासो नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हागोन बे चेकखौ नोंथांमोना मोननायनि उनाव गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना बेखौ डिप'जिट खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नैबे 10,000 फैसा हाबगोन 10,000 फैसा हाबनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नोंथांमोना बख'नानै मा खालामा नोंथांमोननि गोसो जागोन नाथायबा 10,000 फैसाखौ लानानै नोंथांमोना बयबो फिसा फेनला बिजनेसखौ मावबानो जाबाय जाय बिजनेसखौ नोंथांमोना मावगोन होननानै बिजनेस लेटाराव होनायमोन बेखौ नोंथाङा मावोबा नोंथाङा फैगोन बोसोराव 25,000 फैसा मोननो हागोन आरो फिर खालमास नोंथांमोना 25,000नि उनाव 50,000 फैसा मोननो हागोन दा बेनिखायनो फिसा फेनला जायखौ नोंथांमोना मावनो होननानै बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना मावबानो जाबाय दा बिनिफ्राय दिनैसिमाव बे डेट ओंखारना फैयाखै मानास समष्टिनिया खै थारिखआव मोनगोन नाथायबा डिसेम्बर मासावनो मोनगोन बेथ' कनफार्म जाखाबाय आरो दा बिनिफ्राय बाखिखिनि समष्टिनिया जोंनि नैबे बिटिसिनिया जानुवारि मासावसो मोननो थांगासिनो दङ आं नोंथांमोननिसिम कनफार्म जानाय डेटखौ मोनबानो नोंथांमोननिसिम आं माने भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बेखिनियाव नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बयबो भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथारनो थाखाय आं खावलायनाय थाबाय दा बेखिनियावनो बयबो नोंथांमोना भिडिअखौबो शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।